लेखा फरायनो फैना बेयाव मा आदामानो फैबाय थायो मैया लिरनो मोनो होमवर्कआ लिरना लाबोदोंना लाबोआखै लिरनो बावदोंलै सार मादैनि फिसाजोनि हाबा जाहैनानै मोसानायाव बावदोंलै सार लिरनो मोनाखै बुरबक साला खेबफ्रोमबो लिरनो हरो आङो खेबसेबो लिरना लाबोआ दासो नोंहानो लिरना लाबोदोंना लाबोआखै माबालै सार दुगैनि न' सिङाव हाबनो मोनाखैमोन बिनि लेखाया न' सिङावसोमोन नालाय सार बिनि थाखायनो माबा मोनामदों होननानैनो बाहेरायावसो उन्दुदोंमोन सार बावलायलांबायबो आंबो बारा हाखायामोन नालाय सार ओंखायनो लिरनाय जायासै सार मानो रोङाखै मैयासो रोंदोंना बेखौ फर्मुलाखौ बावबाय सार नोंसिनाव साफा जोंना हायोना नोंसोरखौ नायगोन आं साला बुं दालि नांगौखौ मा होनो इंराजियाव माबालै सार सिखादोंमोन आयौ सार एथ' गोरलैखौसो सोंबायदों नांगोलखौलाय इंराजियाव बिफेब होनोब्ला सार बिफेब हाब साला जेबो नङा जे दे आलु नोंनि बारै सालाखौ इंराजियाव मा होनो माबा सार इंराजियाव साथाखौ इउपिपिएल होनो सार इउपिपिएल